100 গ্রাম কমরা এবে 900 গ্রাম দাও মানে দেন 2 কেজি মানে 2 কেজি 2 কেজি যাবে আবিও 100 গ্রাম মানে এই মাসে 100 গ্রাম না 200 400 তবে খাবুন নাম করে কমাই দিবা না ফলানো নাকে চাডরন masa dulu kuya lain na दोनथ' दिनै स्पेशल जारि बिलाइ जारि बिलाइ आरो बेनिफ्राय मेस्ता भाजा देखायनि रानदोनिया मिनिदो दिनै गोथाव दंना मोदोमलायदो हा बे मा होमबा आइने मा जोमोनियालाय होमबा लाइट लगायबानो जाग्रा लाइट लगाय बोरमा बेदर एकदम नर्मेल एवदो मोदोम जालायदो हे बे मा बेखौ मैगं तारमाने दिनै खानाया स्पेशल खाना दं दिनै सिनायनाय गोथाव रांजोंने मिनि जालायदो दिनै गाहाम बुस्थु दं जि फायराव आया तारमाने बोरमा जाया खिन्थु फायराव मुठैनाय जागोन बे नाया माने ग्रास काप ना मानै हाखराव थैना दंमोन मासेया 1100 मासेया 900 मानैदों पुरा 2 किलो नों दासो नायफैदो दिनै होमबा खानाया गप्प जागोन ना बोरमा माखौ जानो बैसागु गैया ओमफ्राय बोरमा आं मा मिथिगौ दा मोनजादोथ' आंनिया जादो तामान जादो बोरमा बेदर मजा बोरमा बेदरा आलु आंनि आलु जानो सुपर मस्ति जादों तो बोरमा बेदरदों जागासिनो दं मजा जादों मेस्ता मैगं जारि बिलाइ ओंख्रिया मैगङा रानधोनिया गोथावखौनो संनो रोङो बेदरा बिनो दब्रा प्लेटआ साफा